खुलुमबाय आंनि बर' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। क'क्राझारनि सान्ति नोगोर सुभाष बाजाराव दाय गैयै बर' गथ'फोरखौ पुलिसआ बुबाय। इनाय अनागारि खालि बर' सुबुंखौल' नुयो आसाम पुलिस। आखाइ आथिं मोदोम खुगा जेरावबो बुग्लिबाय। बिसोर साथाम बर' गथ'फोरखौ जोबोर बुबाय। आसाम पुलिसनि दादागिरि आरो गोहो दिन्थिनायाव खालि बर' सुबुं। फंसे खोथा सोंनायनि थाखायनो पुलिसआ बुबाय आरो थानायाव हरसे मानि सोनानै दोनबाय। बे थानायावनो केस होनो नागिरोब्ला पुलिसआ धमकी होबाय। बेनो नामा आसाम पुलिसनि बिबाना? सोरनि थिननायाव एसेबां नाख्रेबनो नाजादों बर' हारिखौ? बेखायनो साफ्रोमबो बर' हारिनि सुबुंफोरा गावखौ सांग्रां जा आरो लागारबो आयेननि मानसिफोरनिफ्राय गोजानाव था आरो नायनो फैनाय गामिनि मानसिफोरखौबो सोनो नागिरो थानायाव। उनाव न'खरनि बिमा बिफाया फैनानैसो हगार हरो गथ'फोरखौ फुंनि 3 बाजियाव। बे जाथायनि थाखाय बिथांमोननि लोगोफोर आरो गथ'फोरा हिउमेन राइट्सआव केस होनायनि जागोन होनना बुङो। बे जाथाया जादोंमोन क'क्राझारनि सान्ति नोगोर सुभाष बाजाराव फुजा नायनाय समाव जादोंमोन। आंनि रादाबा बेसेनो, गोजोन्थों।